स्टुडिय'आव आं दिनै नबिन ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आरोबाव फिन गोदान मोनसे भिडिअ' लाबोबावबाय। दानिया खोनासंलांदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता थानानि साखाथि बुहुरपार हालामा बुहुर दैया गोबां देरनायनि जाउनाव दाउ अमा खहा जायो आरो दैबानाया न' फारसे हाबनायनि जाउनाव मानसिफोरा थानो राहा गोमायो। दा बे भिडिअ'नि गेजेरजों दानि गोदानै दाजानाय सरकारनिसिम एबा प्रमद बर' सारनिसिम गुरैयै खावलायो, थाबैनो माबा मोनसे राहा खालामनांगौ। गैला लोमजोब्बाय नै न'आव हाबजोब्बाय। ओरैनो हर बाजै आयै